हेलौ लोगोफोर, आंनि बे गोदान चेनेलखौहाय नोंथांमोना साबस्क्राइब, लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय दाख्लै बावैसो जाना थांनाय बङाइगाव सापागुरियाव देहा फालांगिरि फानग्रा हमजानाय, बेजों लोगोसे आरो बांगालरावहाय जानाय सानै गथ'नि बिमाखा, गथ' गोनांखा। बे मानसिया गुबुन सेंग्राजों खारदोंमोन, खारफानानै ओमफ्राय दा हमजादों। बे मानसिया हमना दोनदों बेंगालर बड' उलफारा स्टेसनाव। दा बे मानसिया दङ। दा बेखौ बेनि फिसाया लांनो फैफिनदों आरोना रायजोफोर। गिबि फिसाया लाना थांफिनसिगोन, बिनि आखायाव गथायना होनाय जासिगोन बेंगालर बड' उलफारा पार्टनिफ्राय। दा नोंथांमोना बिदिबा बे आंनि गोदान चेनेलखौहाय नायलांदो। नायना मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम। थिग बेबादिनो आरोना गोदान गोदान आपडेट मोनबाय थागोन रायजोफोर। आं थाफायालै, आं थाफायाखौ आं सेसनिखौ खुलुमगोन, आं सेसनिखौ आं गोसो जानानै फैयाखै। আপনিও আর কি হয় সব মানুষ হেল্প করে। মই তো এটা ভাব করা নাই না, আপনি তো মোর কাছে আছে। মোবাইলটো মই এতিয়া এক্সাক্ট ফোন কৰি আছো মই। साफासिलनि बेसेबां गोबाव जाखो नों लोगो मोननाया? लोगो मोननाया जों रिलेसनशिपआव थानाया सप्तासे जाबाय। दा आं बेनो हगारफिनबाय। बैसागु बेनो हगारफिनबाय। नेक्स्ट टाइम बिदि खामानि मावगोन नामा नों? ओमफ्राय नोंहा न'खर दंना गैया? दङ। गथ'फ्रा? सासे दं, फिसाजो। बेसे गिदिर, खै बोसोर? साराय सारि बोसोर जाबाय। दे जाबाय, नेक्स्ट टाइम बिदि खामानि मावनांगौ दे। मोजां सिदा सिदा बुं, हो? गलमाल बुंनाङा। बे सोलोंथिखौ बुं, सैथो खोथाखौ बुं। नोङो थांफिनोब्ला माबायै थागोन आरामसे। नोंसोर दा थांनानै बावनो नोंसोर खामानि मावलायना मायो, रायजो राजायासो सिगां नायगोन। गतिके नोंसोरखौ सान्तिखौ लुगैयो ना बेबायदि थांनानै बेबायदि न'खौ गाज्रि खालामनायखौ लुगैयो? नोंसोर डिसिसन लाबानो जाबाय। दा नोङो दा मा सानदों बेखौल' बुंदो। हौवाजों थांगोन ना थाङा? नोंनिया मा नाम? आंनिया मैना ब्रह्म। मैना ब्रह्म। ओमफ्राय गामिया? मणिपुर। दिनै दि नोङो बेजों थाफैदों, जेनेबा बेसे गोबाव जाखो बेजों? सप्ता खनसे जाबाय। सप्ता खनसे जाबाय। नोङो दिनै जों नोंखौ हमनाय जाबाय बेवहाय। दिनै नोंसिनि संसारनि मोजांनि थाखाय जों खालामदों दे। दिनै नोंनि फिसायजों नों थांफिनगोन ना थांफिना? संसार जाफिननो गोसो दंना गैया नों? दे बुंदो। नोंनि फिसायजों संसार जाफिननो गोसो दंना गैया? बिदियावथ' मोनो। माने सिरि? नोंनि फिसायखौ नों गनायगोन ना गनाया? नों संसार जानो गोसो दंना गैया नोंनि फिसायजों? नोङो बेयाव बुंनानै जों बेलेग खालामनो। नों गामियाव थांगोन ना थाङा? गामियाव थाङो। गामियाव थांगोन? होमब्ला नोंनि फिसायजों नों संसार जानो गोसो गैया, बेखौ मानो बुंनो हादों? हागोन हाया गोसो गैयाबा गैया बुं, नोङो सिदानो मिथिबाय? संसार जानो गोसो दंना गैया सिदा बुं। दंबा दं, गैयाबा गैया। बुंदो दे, बुंलाय। मिथिबाय? नोंनि गोसोआव मा साननाय बेखौसो जों सोंदों। बेखौ बुंनो हाया? बिनि फिननाया गैया नोंनाव? थांनोसै। न'आव थांनोसै? नोङो दा डिसिसन ला, फिसायजों थानो हागोन ना हाया बेखौ बुं क्लियारलि। बेखौसो सोंगासिनो आङो। जोंनिफ्राय बेल'सो नांगौ दायो। थांसै। नुनायनि खोथा नङा। संसार जानो हागोन ना हाया बेखौ सोंदों। आं दहायनो होनखादों माथो आं थांफिनगोन होननानै। हौवाजों संसार जानो हागोन ना हाया बेखौ सोंदों उनाव। हागोन हाया? लांनो फैबाय जेला थांसै आं। हौवाजों संसार जानो हागोन ना हाया बेखौ सोंदों उनाव। थांनोसै। संसार जागोन? हौवाजों थांफिनगोन दा? मा नेक्स्ट टाइमाव लोगो हमबावगोन नामा? लोगो हमला? बायचान्स जुदि नों बेजों लोगो हमबावबा जेनेबा मा खालामगोन? मा खालामो खालामबानो जाबाय। नोंसोरनि गोसो, नोंसोर मा खालामो। नेक्स्ट टाइम बेबायदि जानो मोना दे। हौवाजों थांसिगोन दा? संसार जासिगोन दा? जागोन दे। दिनैनिफ्राय नोङो हिनजावखौ टर्चार खालामबावगोन नामा? खालायलाय, आं बुखायाबो सार। लोंनानै अयथासार खालामगोन? बुवाबो आङो, बुदोंबा थों, आं बुखायाबो टर्चारबो खालायखाया आङो। नोंखौ रायज्लायनो होआखै, नों जि सोंदों बेखौ रायज्लायसो। टर्चार खालायालै सार। लोंनानै आरो
आं मानि थाखाय नागिरदों दा आं हिनजावा गोदाव सोराव बैयाव बारैनो गुबुन हौवाजों बोरैबा लोगो मोननानै बिदि थांबाय दा नेक्स्ट टाइम आगोर नों जुदि बेबायदि गोदाव सोराव खालामोब्ला आरो बेबायदि नुबावोब्ला जों नोंखौ मा खालामनांगौ दे आं नोंसोरो जा साजा होयो आं मानियो आं मानि थाखाय नागिरदों हिनजावखौ आं रायजो जानोसो नागिरदों ना दा नों बिदि नागिरनानै लांफैबाय दा लांफिननानै आरो जों जुदि गोदाव सोराव बेबायदि खालामबावोबा खालाया प्रचार होबाय थायोबा नोंसोरो माबा एक्सन लाबा लानो हागोन आंनाव अलरेडि नाम्बारबो दंखायो आरो मानसिखौ सिनायखाबाय एपसआवबो हरनो हागोन आरो दिनैनिफ्राय आं मोजां संसार जासिगोन हिनजावजों होननानै बुंनांगौ दा आं मोजां संसार जागोन आंहा जेबो बेजों प्रब्लेम गैखाया आं जागोन बेजों गथ' सानै दङ गथ' सानैनि इयुननि लाइफखौ नायनानैसो आं बेखौ दा नागिरफैनाय जादों आरो होमबा जाबायना सार दे